हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोफिनबावबाय। स' लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दङ बड' लेंगुवेज सिगे YouTube चेनेल। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आइ हप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। थ' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, भिडिअ मोनसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो हागोन होननानै गुरै खावलायहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो दोंसे मेथाइनि मोनसे ट्रेक that means नोंथांमोननो आङो दोंसे मेथाइनि जोंनि भारतनि हारिमानि मेथाइनि जि मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक बे बेकग्राउन्ड मिउजिकखौ नोंथांमोननो खोनासंहोलांनि। नोंथांमोना बेखौ खोनासंग्रो, बेनि उनाव आं फैफिनगोन। अके। तो आई होप नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों बे बेकग्राउन्ड मिउजिकखौ। तो बे मिउजिकआनो जाहैबाय भारतनि हारिमायारि मेथाइ थामहिनबा बन्दे मातरम। बे मेथाइनि बेकग्राउन्ड मिउजिक थामहिनबा ट्रेक जि बुङो, जायखिजाया बेकग्राउन्ड मिउजिक बियो। स' बे मेथाइखौ बंकिम चन्द्र चेटार्जीआ रनसायदोंमोन आरो बे मेथाइखौ 1896 मायथाइयाव भारतीय जातीय कंग्रेस that means इण्डियान नेशनेल कंग्रेसनि जि जथुमा बे कनफारेन्स बेयाव फार्स्टलि गिबियै रोजाबग्रोजेनदोंमोन आरो बे मेथाइखौनो भारतनि हारिमायारि आरज मेथाइ लाइक जेरै जन गण मन बेबोथ' भारतनि हारिमायारि आरज मेथाइ जोंनि। स' बेजों समान समानै गनायथि होनाय जायो बे बन्दे मातरम सं मेथाइखौबो। थ' नोंथांमोना मिथियाखैब्ला दिनै डाउटआ क्लियार जानानै थाबाय। स' बन्दे मातरम मेथाइखौ सोर रनसायदोंमोन आरो बन्दे मातरम मेथाइआ जोंनि भारतनि हारिमायारि सं मेथाइ नंगौना नङा बेखौ नोंथांमोना आंनि बे चेनेलनि भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनबाय। स' जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। टेक केयार।